बर'नि गिबि धोरोमा जादों बाथौ। नंगौ, दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाय सान। 1992 मायथाइनि दिनैनि 16 मेआवनो दुलाराय बाथौ गौथुमखौ गायसननाय जादों। दिनै बे गोथारखौ क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय क'क्राझार नोगोर बाथौ थानसालियाव गोथार आरजजों मेहेरगोनाङै फालिनाय जायो। बाथौ धोरोमनि गोबां दैदेनगिरि आरो सिबियारिफोरनि बाहागो लानायाव फुंनि समनिफ्रायनो आरज गाबनायनि मोनसे मोजां थासारिखौ नुनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाय साननि लोब्बायै खुंनो लानाय गेवलां मेलावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। लोगोसेनो बिटिसिनि बारग'लेङाइ गाहाय काम्पा बरगयारी, क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी आरो गौथुमनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोन। दिनै फुंनि समनिफ्रायनो सोलिबोनाय गायसनथाय सानाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि मिथिसार बसुमतारीया लानाय एक्सक्लुसिभआव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारिया मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। दिनैनि दिना दुलाराय बाथौ गौथुमनि गायसननाय सान मा मेसेज होनो सानो? खुलुमनाय थाबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि दिनै गायसन सान। बे सानखौ जों मिरुआरि हिसाबै क'क्राझार नोगोर बाथौ थानसालियाव बेखौ खुंनो लादों। बेबायदिनो जोंहा दाब दाब जिल्ला बिहाब बेबायदि गामि ओनसोलावबो बेखौ खुंगासिनो दङ। जों बेखौ खालामनायनि गुदियानो जाबाय जोंनि धोरोमा, बर'नि धोरोमा बाथौ। बे बाथ्राखौ बयबो मिथियो। नाथाय उननि समावसो बर'नि गुदि धोरोमा मा होननानै सोंनानै बाथौ धोरोम होनना बुंनाय लादों। बेनि जाहोना जाबाय जोंनि धोरोमनिफ्राय गोबाङानो बास्लायलांनाय गुबुन धोरोमाव, जेरै हिन्दु धोरोमाव बास्लायलांदों, सोरबा सनातन पन्थी जादों, सोरबा बैष्णब जादों, सोरबा सतसंगी जादों, सोरबा कृष्ण गुरु जादों। बेबायदिनो गोबाङानो खृष्टान जाहैदों, सोरबा साफा सानैया मुस्लिमबो जाहैदों। बे जे धोरोम बास्लायनानै जोंनि धोरोमखौ जेरै गुदि बाथौ होनना बुंनाय, बे गुदि बाथौ नङा, जोंनिया बे बर'नि बाथौ धोरोम, बर'नि धोरोमा बाथौ। बेखौ गायसननो थाखाय आरो जोंनि गेजेराव गामियानो जा, न'खरानो जा, बियाबानो जा, जोंनि समाजाव मोनसे आब्रुथि लाबोनो थाखाय, सिरिबांथि लाबोनो थाखाय, खौसेथि लाबोनो थाखाय, आखल आखु दानो थाखाय, सोलोंथाइ लाबोनो थाखाय बेखौ जोङो दा नाजादों। दिनैनिफ्राय 33 बोसोर सिगां बे 1990 मायथाइनि दिनैनि सानावनो गुवाहाटीनि पल्टन बाजार, जोंहा बेहाय ट्राइबेल रेस्ट हाउस दङ। बेहाय जिरायनानै जोंनि मेलेमजिबिफोरा, जोंनि बाथौआरि सिबियारिफोर, बाथौ सिबियारिफोरा ज' जानानै बेखौ एडहक कमिटि गायसनदोंमोन, दाफाम आफाद। बेनि उनाव बे मायथाइयावनो रङियानि देउलकुसि होननाय गामियाव बेखौ जर'खा मोनसे जुथुम्मा लिंनानै बेखौ गायसननाय जादों। बे दिनै 33 बोसोर जाबाय। दिनै बेखौ फोसाबनायनि राहाजों फोसाबनानै जों गोदो बोलि खान्थिजों सोलियोमोन, दा जों बिबार फिथाइ सामथाइजोंनो बिलाइ आरिजोंनो जोङो सिबिनो लादों। आरो बे जा नुदों दिनै बेहाय बेबायदि जों बेखौ सिबिदों। आरो जों रायजो राजानि गेजेराव बे मेसेजखौ, बे खौरांखौ लाना थांनो नागिरदों, जाहाथे बेबायदि जों सिरिबां जिउ खुंनो हायो। बेबायदि समायना थानसालि लुनानै, गोथार थानसालि लुनानै जों बयखौबो जोंनि धोरोमाव लाबोनो हायो। बाथौ धोरोमादि मोननै पार्टआव जानानै दङ, जेरै बोलि होनाय आरो बिबारनि बाथौ जानानै दङ, बेनि बागै मा बुङो? बेनि बागै जोङो बयखौबो ज' खालामनो थाखाय खालि बोलि खान्थिल' नङा, जोंनि गेजेराव गोबां गुरु खान्थिबो सोलिबाय। साफा सोरबा नायखांग्रा, सोरबा गुरु ओंखारनानै बेयो बेबायदिनो सालायनो नागिरबाय थादों। नाथाय जायखियानो जाया मानो, बोलियानो जा, बिबारानो जा, बा गुरु खान्थियानो जा, जों बयबो बाथौआरि। बे बाथौआरि हिसाबै ज' जानानै जों बाथौ धोरोमखौ बाथौइजिम, बाथौ खान्थि होननानै भारत सरकारनि संबिजिरबो गायसननो नाजागासिनो दं। बेनिखायनो जोङो गावखौ सिनायथि बाथौ होननानै, बाथौआरि होननानै सिनायथि होनो बयबो नाजानांगोन, खौसे जानांगोन। जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रायजो राजाखौ, जोंनि बाथौ सिबियारिखौ बयबो गावखौनो बाथौआरि होननानै बुंनो थाखाय खावलायदों। आरो बाथौआरि बुंनानै दुगानो थाखाय जोङो खावलायदों, देदगानो थाखाय आरो मुलुगाव गोसार होनो थाखाय खावलायदों। दिनैनि दिना दुलाराय बाथौ गौथुमनि गायसननाय सान, बे गायसननाय सानखौ गुबुन गुबुन जायगायावबो फालिनाय जादों नामा? जादों, जागासिनो दङ। दा जों बेहाय खालामदों, जेरै जोंहा मोनसे
दालाय मोनसेया बे 5 राजा कुमारिघाटआवबो खालिगासिनो दं जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दाब दाब जिल्लायाव दाब दाब बियाबाव दाब दाब गामियाव बेखौ फालिनो थाखाय जोङो हांख्रायदों आरो बे लेखा गावबा गाव जिल्लायाव खालामगासिनो दं मा हाबाफारि लानाय जादों हा मा हाबाफारि लादोंनाय जादों दिनैनि हाबाफारिया नैबेनि उनावनो जों 10:30 मोनसे आलांगा मेल खुंगोन गेवलां मेल बे मेलाव जोङो बाथौइजिमनि सोमोन्दै बेखौ सावरायनाय जागोन आरो बे बाथौइजिमखौ जों भारत संबिजिराव गायसननो थाखाय नाजादों बेनि बागै गुवारै सावरायनानै मोनसे गरन्थ'आव लाबोनानै जों खावलायदों जोंनि बोलि बाथौआनो जा गुरु खान्थिफोरानो जा सब फैनानै ज' जानानै जों बाथौआरि हिसाबै जाहाथे मुलुगाव सिनायथि मोनो मुलुग दरबाराव गोसारहोनो हायो बेखौनो जों दा हास्थायदों आरो जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन